सराइखेलाजों हाबजेनबाय ओइ सुनानै होब्रा सुनानै हो सुनानै मानो लाबाय थानांगौ सुनानै हो Hey! Ơi ơi ơi. Không có đuôi chứ. Ơi ơi. दा सान्दुं दुंनानै रासिनलि मोनबावसिगोनलै बेयो बाजैमोन मा मा लाबोदोंब्रा जाग्रा दंना गैया आंगुरा लाबोदो जानोसै दानो मेंबाय बाजैनि अननायाव आंगुर मोनजासिगोनलै Kalingin.
हाला नामा हालाबा हगारदो Go.
अर्जुन अर्जुन नोंसोर दासो बिसिम जा थाबायदों थाबायनो अखा हानानै गारियाव जेसोना थाबाय ए टप फ्ल'र मोनबायमोन ना ना मोनसे दंबावो मोनबायलै औ गारां हमफानो गोरासो थायो मेंबाय फुरा हाब्रुजोब नै हाब्रु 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 फुरा न' गाग्लिनायसो लामाया सोलायजोब्बाय माथो हाब्रुनि थाखाय हाब्रु चेलेन्ज आयाव लिमोनलै देन्जारनो देन्जार लिमोनो बेजों हाब्रु जानानै लामा सोलायजोब्बाय गासिबो नै टप फ्ल'र सफैबाय दा औ जुनि 성공 타이거 사카야
Lương không phải gì. Para siapa nama Muhammad Sadis? Mulai langsung salah dong yang main. Macam mana itu tukus tuh pak? Tiga doang. Bener, makasih lah. Hati sendiri. Oh. Mo장 dah. Mo장. Siapa yang mau biong? Mandi dong. 미친가. Jumlah siapa? 마카시아. Sofia ke? Rot terus ya. Dah.